गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नैजिदाइनथि जे बोसोरारि जथुम्मा बे बोसोरारि जथुम्माखौ जोङो भुमका गोजौ फरायसालियाव लानाय जादों दिनैनिफ्राय गाबोनसिम दा 19 आरो 20 फेब्रुवारि 2021 दा दिनैहाय प्रथम सान दहाय फुंनिफ्रायनो हाबाफारिया सोलिगासिनो दङ माने दहाय फुङाव बिदिनो थान्दै बादा बेखेवनाय बेनिफ्राय साइनासालि बेखेवनाय आरो मेन गेट बेखेवनाय बेफोरो जानानै थांबाय दा गाबोन जोंहा दा दंबावो मोनसे प्रग्राम डेलिगेट सिटिं थान्दै मेल बेवहाय जोंहा दा थान्दैफ्रा सफैगासिनो दङ बिभिन्न जायगाफोरनिफ्राय जोंनाव गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव गासै 13टा 13टा प्राइमारि दङ बे 13टा प्राइमारिनिफ्राय जोंहा मोनफ्रोमबो प्राइमारिनिफ्राय जोङो 15सा थान्दैफोर हांख्रायनाय जादों दा हयथ' खम बेसि परिमानै बिथांमोनहा सफैगासिनो दं आरो फैगासिनोबो दं माखासेया लामायाव दङ दा निस्सय सफैजोबोब्ला जोङो जोंनि दिनैनि बे थान्दै मेलखौ माबासिगोन आरोखि जों आराम्भ खालामसिगोन आरो बे थान्दै मेलखौ बेखेवनो थाखाय जोङो गसाइगाव कलेजनि बिबुंगोरा बिथां धनन्जय ब्रह्म बिथांखौ जोङो हांख्रायनानै लाबोदों दा दिनै जोङो नैबे दहायनो 5 बाजियाव जानांगौमोन जोंनि डेलिगेट सिटिंआ दा एसे लेट जानाय जाहैसिगोन सफैजोबनो हायाखै दा दिनै बेखिनियानो माने डेलिगेट सिटिं गाबोन खिन्थु जोंहा मोजां माखासे प्रग्रामफोर दङ जेरैहाय फुंनि समावनो जोंनि बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ माने बिरहोनाय जागोन बेनिफ्राय मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय बेनि अनगायैबो जायफोर व्यक्तिफ्रा बर' थुनलाइ आफादाव खामानि मावनानै बर' थुनलाइखौ सिबिनानै रुंसारि जालांबाय बिथांमोननिबो जों सहिद बिदिथ' होनला बेखौ रुंसारि खाम्फा आरोखि जाहा मोननै खाम्फा बानायदों जोङो मोनसे मुंख्लं आरो मोनसेया जाबाय रुंसारिफोरनि आरोखि दा बेनि उनाव जों जेबो प्रग्राम लायाखै थिग जोंनि बे फ्लेग हइस्ट प्रग्रामा मार्टियार्स थमावहाय बिबार बावनाय प्रग्रामा 10:30सिमसो जाहैगोन बिनि उनाव जों रेस्ट लागोन रेस्ट लानायनि उनावहाय 12टानिफ्राय सानसुनि 12 बाजिनिफ्राय गेवलां मेल दा बे फ्लेग हइस्टआव जोङो गसाइगाव कलेजनि NCCफोरखौ हांख्रायदों बिथांमोनहा 40सासो NCCफ्रा बेवहाय दिन्थिफुंगोन मोजां मोनसे नायथावथाव माबा प्रग्राम बियो खुब माने डिसिप्लिन बिथांमोनहा जोंनो दिन्थिगोन गावसोरनि माबाफोरखौ दिन्थिनांगौफोरखौ दा बिनि उनाव जोंहा गेवलां मेलाव आलासि हिसाबै जोंनि बर' थुनलाइ आफादनि जोंनि मानिनां आफादगिरि मुस्रि थरेन बर' सार बिथाङा फैगोन मैयाबो रायज्लायहरदों आं दहायबो बिथाङा कनफार्म हरथारबाय बिथाङा सफैथारगोन बेनि अनगायैबो बे गेवलां मेलावहाय जोङो बेखेवगिरि आलासि हिसाबै जोङो दानि गोदान जे EM उकिल मोसाहारि बिथांखौ जों हांख्रायदोंमोन नाथाय मोनसे आङो दा गोनो गोथो मोनदों कनफार्म दाबो मोनफिनाखै बिथांनिफ्राय आं खावलायदों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जाहाथे बिथाङा गाबोन दसे समब्लाबो जाहाथे फैयो आं बेखौ हांख्रायबाय माने आङो बिदि मानो बुंदों होनोब्ला गाबोन जे जोंहा चौधुरी घाटआव मोनसे बाथौनि माबा दंना प्रग्राम खेराइनाय बे खेराइनाय प्रग्रामजों आरो जोंनि बे गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बे प्रग्रामजों क्लेश जानाय जाहैबाय आरोखि एखे सानावनो जाफ्लांदों बोरैबा दा बिथांमोनहा बेयाव थांनो ना बेयाव थांनो जादों आं बेखौ नुनो मोनदों दा जायखिजाया मानो जोंनाव थेवब्लाबो जोंनाव गोबां आलासि दं हिसाबै जेरैहाय एबसुनि दानि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि लेङाइ गाहाय नेहाथारि बिथां कास्टम बसुमतारी बिथाङाबो फैगोन बेनिफ्राय हारिमु आफादनि आफादगिरि आथिखालनि आफादगिरि बिथाङा IC हिसाबै दङ जगेश्वर ब्रह्म बिथाङाबो फैगोन दा खोथा हरखाबाय बिनि अनगायैबो जोंनि 29 नं समस्तिनि MLA बिथां रबिराम नार्जारी बेनिफ्राय 28नि MLA बिथांमोनाबो फैगोन दहायसिम खोथा होदों
दा बिनि अनगायैबो जों सासे स्पेसियेल आलासि बे हाबाफारियाव हांख्रायदों आरो बियो बे जायगानिनो बिथाङा महान व्यक्ति बिथाङानो जाहैबाय पद्मश्री डक्टर कामेश्वर ब्रह्म। दा आं आसा खालामदों जोंनि बे हाबाफारिया जोंनि बानजाय आफादनि जे नारा नाथा जुजिनाय अति खम समावनो बे हाबाफारिखौ खुंनानै होदों बिथांमोनहा। बुंनो थाङोब्ला जोङो 1 तारिखनिफ्रायसो स्टार्ट 1 तारिखनिफ्राय दिनै 19 बे समनि गेजेरावनो गासैबो खामानिफोरखौ बिथांमोनहा मावनानै होदों। दा आं बिथांमोनखौ नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों आं धन्यबाद होयो। लोगोसे आं खावलायबावदों बे भुमका साकुमा गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव जेसेबां गामिफोर दङ, जेसेबां रायजो राजाफोर दङ, प्रत्येक गामिनिफ्राय जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा गाबोननि गेजेराव गाबोन गेवलां मेलाव एबा फिरफिला उरायहोनायनि समनिफ्रायनो जाहाथे मोनफ्रोमबो गामिनिफ्राय बेवहाय जोंहा गोबां गामि दं, जेरैहाय भुमका, पानिजानि, बेनिफ्राय सामायजरा, साकमा, सुवादमारि, बारखांबिल, बेनिफ्राय सिंमारि, बल्लमजरा, बिभिन्न गासै 11टा 12टासो गामि दङ। दा बेफोर गामिनि गावबुरा, मानगोनां गावबुरा, रायजो राजा, गार्जेन, सेंग्रा सिख्ला, न'खरनि बिगोमाफोर, दिथागिरिफोर आं बयखौबो हांख्रायदों नोंथांमोनहा गाबोन जाहाथे जोंनि बे हाबाफारियावहाय लैहोर लैहोर फैनानै जगदान होफैयो, जोंनि बे गेवलां मेलखौ जाहाथे साक्सेस खालामफैयो बिनि थाखाय आं खावलायबाय। दा नोंथांमोनहा बयबो मिथिगौ जे जोंनि बे पर्बजरानि गेजेराव भुमका जे ओनसोल दङ, भुमका गामि बा भुमकानि खाथि खाला थानाय गामिफोर बियो पर्बजरावनो गोलैयो। आरो नोंथांमोनहा मोनसे खोथाखौ मिथिगौ जे पर्बजरानि थादुन, बे पर्बजरानि थादुना नामखरा माइदि भरा, जायनि थाखाय बे ओनसोलनि मानसिफोरनि मेलेमा माने खर'आ मेलेम भरा आरोखि। मानोना नोंथांमोना नुगोन पर्बजरायावहाय मोजां मोजां व्यक्ति जोनोम जादों। जेरैहाय जोङो कालिचरन गुरुदेव कालिचरन ब्रह्मखौ जों रायखांनो हायो, नङा होमबा? बिनि अनगायैबो बे गामियावनो जोंहा डक्टर समा ब्रह्म दङ, पद्मश्री डक्टर कामेश्वर ब्रह्म दङ, ददिराम ब्रह्म दङ पानिजानिनि। आरो बेनि अनगायैबो बेवहायनो गोदोनिफ्राय नामखरा जाबोनाय राजनितिकबिद रनेन्द्र नारायण बसुमतारी, देब नारायण बसुमतारी, रनेन्द्र नारायण देब बसुमतारी, बिथांखौथ' बयबो सिनाय गैया। बिथाङा बर'नि गेजेराव सासे राजनितिकबिद, गोख्रों सासे राजनितिक नेतामोन। दा बिनि अनगायैबो जोंहा पर्बजरानि सिङावनो जोङो दुगारा खालामनानै लानो हायो जोंनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म, बिथाङाबो पर्बजरानिनो व्यक्ति सासे। बिनि अनगायैबो जा कामिनी कुमार नार्जारी दङ, जाय बर' हारिमुखौ दिल्ली दरबारसिम दैदेनलांदों। दा आं खावलायदों निस्सय जोंनि बे ओनसोला जिहेतु महत्वपूर्ण मोनसे एरिया, आं रायजो राजाफोरखौ गाबोननि माबायाव गेवलां मेलाव ओंखायनो आङो खावलायदों माने जाहाथे बयबो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गाबोननि गेजेराव बाहागो लाफैनानै जोंनि बे गेवलां मेलखौ जाहाथे समायफ्ले होयो, साक्सेस खालामो। आं बेखौनो आसा खालामनानै बा खावलायनानै माने दिनै बे नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों आं नोंथांमोनखौ खावलायबाय, आसा खालामबाय अननानै जाहाथे बयबो फैयो। धन्यबाद।